खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव बुथारनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय बिसिमारि गामियाव ममताज आली मुंनि सासे लाइमोनखौ लिंनानै लाबोना बुथारनाय जाथाय। बे जाथाया ओनसोलनाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनाबिलि समाव मनाक'सआव इस्लाम धोरोमारि नामाज फरायबाय थानाय समावनो ममताज आली मुंनि सासे लाइमोनखौ कल खालामना लिंहरना बुयो। बुनायाव ममताज आलीया गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय ममताज आलीखौ फकिराग्राम पुलिसनो खौरां हरनाय जायो। लोगो लोगो पुलिसा ममताज आलीखौ जाथायथिलियाव थांनानै बोखांनो हायो आरो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय समावनो जिउ गोमायो। ममताज आलीखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ आमसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। बर'नि गेजेराव फिन गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाया नंखाय नामा? गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि। मानोना बड' नेशनेल लिबारेशन आर्मी सुंद'बै BNLA नि जि गांसे प्रेस रिलिज दासान्दि ससियेल मिडियायाव नुबाय दं। बे प्रेस रिलिजआव लिरनाय माखासे बानाना गोरोन्थि दं। आरो जुदि गोदान आफाद दामारदोंब्ला बे गोदान आफादनि दासिमबो भिडिअ मेसेज नुनो मोननाय जायाखै। बेखायनो गोबां सुबुंफोरा फोथायनो गोब्राब मोनदों आरो बे प्रेस रिलिजआ फेक एबा नंखाय होनना माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों लिरनायखौ नुनो मोनदों। थांनाय 7 जानुवारि खालाराव साथाम बर'फोर फारियै बारग' MLA हितेश बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी, अल BTR कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ क'क्राझार पुलिसा हमनानै लाबोदोंमोन। बारग' MLA हितेश बसुमतारीखौ उदां खालामनांगौनि मुसलपुराव दिनै BPFनि गोख्रों धरना। बारग' MLA हितेश बसुमतारीनि बिसिजों लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा खुद्रिखांदों। बारग' MLA हितेश बसुमतारीनि बिसिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सरकारानो षड़यन्त्र खालामनानै हमना लांदों। बियो सरकारनिनो षड़यन्त्र। जोङो न्याय नागिरदों। बिना सर्तआव हगारनांगौ साथामखौबो होनना बारग' MLA हितेश बसुमतारीनि बिसिया दाबि दैखाङो। क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार। बङाइगाव कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर दिनेश दासनि नखराव सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव कलेज रडनि थागिबि बङाइगाव कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर दिनेश दासनि नखराव थांनाय हरनि समाव सिखावफोरा हाबना सना रुफा नोगोद 3 लाखनिबो बारा रां खावनानै लांदों। डक्टर दिनेश दासनि नखरनि सुबुंफोरा गसाइगावआव सोलिबाय थानाय कहिनुर थियेटारखौ नायनो थांनाय समावनो हरनि समाव रावबो गैयैनि खाबु लानानै सिखावफोरा हाबदों होनना फोरमायो डक्टर दिनेश दासआ। मख'नो गोनांदि डक्टर दिनेश दासआ कहिनुर थियेटारनि सामलायगिरि। बे जाथायनि उनाव डक्टर दिनेश दासआ पुलिसनो खौरां हरनायाव हरावनो पुलिसा फैयो होनना डक्टर दिनेश दासआ फोरमायबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।